खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आथिखालनि माखासे सोलिबोबाय थानाय जोंहा बिएलटि एनडिएफबि आरो एबसुनि सोमावसारनायावनो बर' हारिनि गेजेराव गोजोन फैदों होनना बुंदों दिपेन बर' बिथाङा। दा बिथाङा बुंनाय बाथ्रानि सायाव बिराजा बिथाङा मा बुंगोन नोंथाङा एसे बुंनो हागोन नामा? मा बेनि सायाव बुंनो सानो? दिपेन बर' सारनि बुंनायाव आरो फिनै दिपेन बर'नि सायाव बुंनांगौ बाथ्रा फैया। सासे बर' माहारिनि गेजेराव गोरों मानसि दिपेन बर'आ जेरै फरायसा आफादखौ जेरै स्ट्रङै खामानि मावलांबाय थादों। दा दिपेन बर' बुंनायखौ आरो बुंफिननांगौबा माने गाज्रि खोनायो। दा दिपेन बर'आ बुंदों खौसेथि फैदों, नाथाय नाजादों फरायसा आफादा। नाथाय जों दिनै बुंनांगोन आबसुनि सोमावसारनाय जायफोर भलन्टियार आबसुनि दिनै ससियेल मिडियायाव फुंबेला दिनै माखासे गावसिनि जिबायदि आसाम पुलिसजों आसाम सरकारजों गाग्लोबजानाय बिनि सायाव बिसोरो दुखु फोरमायबाय थादों। जेबो दिनैसिमबो खेबथाम एकर्डनि उनाव जेबो मोनाखै। जेब्ला बिटिआर एकर्ड जानायनि उनाव प्रमद बर'आ हाजारजन भलन्टियार बिथांमोनखौ नायनो हायै जानाय नङा होननानै जेब्ला भलन्टियार आबसुनि बिथांमोननि लोगो हमनायाव बियो ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय ससियेल मिडियायाव बुंनाय बाथ्राया जों दिनै मावफुंनाय नुवाखै। आरो जायफोर बिलटिनि सोमावसारनायाव हाग्रामा महिलारिनि अननायाव लेखा रोङै मानसियाबो थिखादार जादोंमोन, सोरबा गामिनि हाल खदाल मावना जाग्रायाबो थिखादार जादोंमोन, गावनि मानसियानो गावनि जायगायाव खामानि मावनो मोनदोंमोन। नाथाय जों दिनै नुदों प्रमद बर'नि नाजानायाव गुबुन हारिनि प्राइभेट थिखादारफ्रा हाबफैनानै अब्ला जों बोरै माखासे जौगागोन? जेरनाबा सारा बुंदोंमोन बर'नि आन्दलनाव गुवाहाटियाव गुबुन गुबुन जायगायाव सोरनि गारि गुरा लानानै थाङो, बे गारि रिजार्भ लानानै थांनाया गुबुन हारिनि। बर'नि आन्दलनजों गुबुन हारियानो माहाजोन जागासिनो दं। ओंखाम हटेलाबो गुबुन हारिनि, बेयाव आन्दलनाव थाङोबा ओंखाम बायना जायो, अबा दैखौ बायनानै लोङो, साहाखौ बायनानै लोङो। अब्ला जों नुदों दिनै फ्राय बाहाग दिल्लीनो, गुवाहाटिनो, क'क्राझारनो दिनै खारदिंनानै बर' सेंग्राफ्रा आग्रह मोनाखै। दा बर' सेंग्राफ्रा थिखा नागिरनो थांबाबो, थिखादार जानो थांबाबो, लाइसेन्स माखासे बानायनो थाखाय थिखादार जानो थाखाय जेरै थिखादारनि लाइसेन्सखौ मोननांगौ टाइम मथे बर' सेंग्राफ्रा थिखादारनि लाइसेन्स एप्लाइ खालायोबा आउट जायो। गावनिनो जिसिपि जानांगोन, गावनिनो डाम्पार जानांगोन, मोजां खामानि मावनाय मोनसे रायजो राजानिफ्राय बे बिथाङा मोजां खामानि मावनानै बिनि सार्टिफिकेटखौ रायजो राजानिफ्राय मोनसे सार्टिफिकेट लाइसेन्सनि मोनैनि सिगां माखासे रायजो राजाफोरनिफ्राय सार्टिफिकेट लुगैबावो। अब्ला सासे बर' सेंग्रानाव जिसिपि गैया, डाम्पार गैया, अब्ला मोनसे गासैबो बुस्थुखौ जुदि लाइसेन्स माबानि थिखादारनि लाइसेन्स बानायनो थांनायाव जिसिपिनि नाम्बार, एकाउन्टआव बेसेबां थाखा दङ, बेफोरखौ जुदि नायगोरोबा बर' सेंग्राफोरनाव आबसुनि सोमावसारनायनि बे जायफोर मालाबा पुलिसनि, मालाबा सरकारनि नारसिननायाव सोरबाया मेगन खाना, सोरबाया आथिं लेंग्रा पुलिसजों बुजानानै, अब्ला बै आबसुनि सोमावसारनाय सेंग्रानाव थाखा फैसा थागोन नामा? बै समाव जुदि बे डाम्पार, जिसिपि आरो एकाउन्टआव फैसा थाखानाय मानसियाथ' आन्दलनाव बाहागो लानायखौ जों बांसिन नुवाखै। जायफोर थाखा फैसा गोनां, जायफोर गारि गुरा गोनां बिथांमोनाथ' आन्दलनाव बारा बाहागो लायाखै। जायफोर गामियाव थानानै जेरैबायदि नासयजानाय बिथांमोनासो बांसिनै आन्दलनाव बाहागो लादों। प्रमद बर'आनो खुद बुंदोंमोन टाउन सहराव थानाय मानसिफ्रा आन्दलनाव बाहागो लादोंबाबो बिथांमोना उफेनै राजा लामायाव थांफायाखै, सरकारनि लांगोनायाव थांफायाखै, बिथांमोना मरेल सापर्ट दं। बिथांमोना टाउनाव थानानै साख्रि मावनानै उफेनै अबेबा सरकारि अफिसाव बिथांमोना आन्दलन खालायनायाव थांफानो हाया, राजा लामा गाथेनायाव थांफानो हाया। बिथांमोना जथेस्थ' आबसुनि सोमावसारनाय, बिलटिनि सोमावसारनाय, एनडिएफबिनि सोमावसारनायाव मरेल सापर्ट होबोदों, जा गोजोननाय दं होननानै प्रमद बर'आ बुंदों। आरो गामिनि जाम्बा जाम्बि गोरों गोरा दुखिया मानसिफ्रा बांसिनै आन्दलनाव बाहागो लादों। अब्ला बै गामिनि मानसिफ्रा दिनै सुबिदा मोननांगौना मोननाङा? बै समाव जायफ्रा सरकारजों थानानै जायफोर माखासे
बर' हारिखौ नायनो हायि हारिफोरजों बिथांमोना थाफानानै बिथांमोना थाखा फैसा बै समावनो थफ्लाके थफ्ला गोजौ गोजौ बिल्डिं गारि गुरा गोनां बिथांमोना दिनैनि समावबो जायफोर सोमावसारनानै जा बर'नि माखासे गोहो खुंथायाव फैदों बिथांमोनानो दिनै अबेबा लामानो अबेबा खामानि मावनायनि बिथांमोना मोनफिनदों आरो दा बोरै गोजोनगोन जायफोर सान हर खस्थ' खालामनाय बिथांमोना जुदि गावनि जायगानि न' उसुंनि फायखानाखौ बिथांमोना मावनो मोना गावनि लांगोनानि स्कुलफोरनि स्कुलनि डेभेलपफोरनि माखासे माबाफोरखौ बिथांमोना नायै नायै मावनो मोना बिथांमोना 1 घन्टा फैबाय मावबाय थांबाय ओमफ्राय मिस्ट्रिया माबोरै मावदों माबोरै मावाखै बेखौ मिन्थिया बिटिआरआव हाबबाय गहपुर नोंथांमोननि ओनसोलावबो हाबबाय होनना बुंदों दा नोंथाङा गहपुराव माबायदि जाजानो लुगैयो माबायदि जेनेबा गहपुराव बेखौ माबायदि मोनदों आरो गहपुराव हाबदोंबा जाजानो लुगैयो बहुत बोसोरनिफ्राय हास्थायनाय दंमोन गहपुरनि रायजो राजाफ्रा गिबिसिन गुबुन हारिजों दानथार जानाय न' बां सावजानाय थैनि बाना होननानै बुङोबा जायफोर गान खनगिरिफोरनि गोदै रावजों गामि गामि थांनानै गहपुर हालामाव दानथार जाबाय आलाय सिलाय बुथार जाबाय होननानै गामि गामि खिथायनो हायाखै नाथाय जायफोर गान खनगिरि बिथांमोना गान खननानैनो बर'नि देंखोजों जेरावबो खोनासार होदों गिबिसिन बर'नि आलाय सिलाय दानथार जानाय न' बां सावजानाय खेबले खेबले होनना बुङोबा गहपुरनि दावहाखौ लानानै दिल्लीयाव बर'फोरनि जि सरखारजों सावरायनो थाखाय दिल्लीनि दरजाया गेवदों होननानै जों माखासे रायजो राजाफोरनिफ्राय गेदेरमा दैदेनगिरिफोरनिफ्राय जों खोनानो मोनदों दिनैनि समाव जोङो बेबायदिखौ जुदि बै समाव बुंनो हादोंबा गनायनो हादोंबा बयबो खोनादोंबा गहपुराव खनले न' बां सावजाबाय बुथार जाबाय दानथार जाबाय बेमार नायनो थाखाय मेडिकेलाव थांनो हानाय सुबिदा गैया आलाय सिलाय लोमजानानै मुलि मोनजाया बिजि थुजानो मोना आलाय सिलाय थैनो गोनां जादों अब्ला बर'नि गोहो खुंथायाव जा फैदों जों दिनै नुदों क'क्राझार बायदियाव कलेजनिफ्राय लानानै हान्था मेलानिफ्राय लानानै मेडिकेलनिफ्राय लानानै थिखादारनिफ्राय लानानै जिखुनु जाया एसेबाबो बर'फ्रा डेभेलप फैदों दिनै बर'फोरनि माबा मोनसे जुदि हारिमुनि थाखाय मिथिं जाबाबो बर' थिखादारफ्रानो खुंनो हानाय जाबाय माबा मोनसे बोसोर गोदान फैदों गावनि नेमखान्थियै बर'फ्रा ग्रोम ग्रोम खुंनो हानाय क'क्राझार बायदियाव जाबाय दा गहपुर बायदियाव बर' थिखादार सासेबो गैया सासेबो माहाजोन मानसि गैया बिनि थाखायनो गहपुराव जेरै गुबुन हारिनि नासयनायाव आलाय सिलाय थैनो गोनां जादों फार्स्ट जानांगोन मेडिकेला बर' एलेकायावनो देरसिन मेडिकेल आरो नैथियाव जाहैबाय जाय मोजां मोजां फरायग्रा गथ'फ्रा कलेजाव थाङोबा दानथार जानाय जिनाहारि खालायजानाय बर' सिख्लाफ्रा आलाय सिलाय फरायनो मोनासै आफसुस थाबाय बिनि थाखायनो बर'फोरनि जि गोहो खुंथायाव बिटिआर एकर्डजों जाय गोहोखौ प्रमद बर'आ लाना फैदों देरसिन गिदिर गिदिर माने कलेजफ्रा गहपुर ओनसोलावनो जानांगोन आरो गारि हान्था मेला जेरावबो थांनो हाया फैनो हाया आलाय सिलाय माने दानथार जानो गोनां जादों लामा सामा हरनि समाव बिनि थाखायनो हाजो जिं बर' गामिजोंनो समायनासिन लामा हान्था मेलाया जानांगोन मोनफ्रोमबो बिनि थाखायनो मोनफ्रोमबो गहपुर हालामनि बर'फोरनि माखासे डेभेलपआ माखासे जौगालु साबसिन हामसिना गहपुर हालामावनो जानांगोन होननानै आङो प्रमद बर'खौ आरो प्रमद बर'आ जेब्ला आबसुनि समाव सारनायाव बुंदों गहपुरा साबसिन जायगा जानांगोन आरो गहपुरा खरलबसेल' बर'फोर गहपुरनि रायजो राजाफ्रा नांलाया खमलाया दिनैसिमबो खौसेयै रायजो जादों आरो जों मालाबाबो जों ससियेल मिडियाफ्राव गहपुर हालामाव गावजों गाव नांलायनाय खमलायनाय जों नुवा आरो उननि समाव बेबायदि गावजों गाव फेर फाथिलायनाय दाजाथों उननि समाव जाहाथे बेबायदि जेरै दिनैसिमबो गाजा गोमजा गावजों गाव गहपुर हालामाव दङ मोनफ्रोमबो मेल मिटिंफ्राव मोनफ्रोमबो हारिमुनि मोनफ्रोमबो खामानि सामानियाव बर'फ्रा गावजों गाव गहपुर हालामाव ज' गावजों गाव माने थेर फाथिलायनाय गैया ससियेल मिडियायाव जाहाथे उननि समाव बेबायदि गहपुर हालामाव थाबाय थायो आरो गहपुर हालामावनो साबसिन जायगा खालायनानै जाहाथे प्रमद बर'आ गावनि जि गोहो खुंथायाव थानाय समावनो मावनानै गारबोनो हायो अराय सम आसा खालामो आरो आं लोगोसे जोबथारनायाव फंसे बाथ्रा आं खावलायो गले गले प्रमद बर'आ
जेब्ला आबसुनि बिबानखौ लानाय समाव गुफुर हालामखौनो गाव खनले खनले बुंदोंमोन बे खनले खनले बुंनायखौ जाहाथे गावनि खुगानि बुंनायखौ लाखिनो हायो रायजो राजानि खाथियाव बेखौनो आङो हास्थायो आरो नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बेहाय जोंहा माखासे बाथ्रा बुंबाय बिथाङा दा बे बाथ्राखौ खोनासंनानै नोंथाङा माबायदि मोनखो दा बे बाथ्राखौ खोनासंनानै नोंथांमोना माबायदि मोनखो नैबे कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जेबो